खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आं दंफैयो बरमा टाउनावहाय सेन्टारावहाय दायो बेवहाय 62 नं बरमा समस्तिनिफ्राय गेलेगोन जोंहा भुपेन बर' सार बिथाङा हारिनि थाखाय गोबां माखासे सम मावबोबाय आरो लोगोसे बिथांजों जों माखासे मोगा मोगि खालामनो नागिरदों मानो होनबा बिथाङा फैगोन नैबे जानो गोनां 6 एप्रिलनि इलेक्सन एमएलए इलेक्सनावहाय बिथाङा माने इउपिपिएल हानजानिफ्राय जानानै बिथाङा गसंदों आरो बिथांनि इलेक्सना सफैगासिनो दङ बिनि थाखायनो दायो बिथाङा सार्भे खालामगासिनो दं बिथाङा केम्पेनिं खालामगासिनो दं दिनै लास्ट डेट 4 PM आव जोबगोन बेयाव दा 4 PM बो जाबाय दा बिथांनिफ्राय जोङो बे केम्पेनिं खालामनायावहाय मा रिजाल्ट मोनदों बिथांनिफ्राय जों मिथिनो मोनगोन गिबियाव नोंथांखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय नोंथांमोननिसिमबो सार थेंक इउ सो माच टाइम होनायनि थाखाय गिबियावहाय नोंथांनि दा समस्ति बे 62 नं बरमा कन्स्टिटिउन्सि बेवहाय नोंथाङा सार्भे खालामबाय मा प्रब्लेम दङ आरो मा जेंना दङ दा जायनि जाहोनाव नोंथाङा बे जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय एमएलए केन्डिडेट हिसाबै गसंदों इउपिपिएल हानजानिफ्राय दा मोजां खामानि मावनो थाखाय हारिनि खामानि मावनो थाखाय नंगौ दा बे हिसाबै नोंथाङा दायो बे एरियायावहाय गिदिंनानै मा प्रब्लेमखौ बांसिन नुनो मोनदों बेयाव बेसिकेलि जों प्रब्लेम होनना बुङोब्ला दिनै सोलोंथाइ बिथिङाव मोननो हादों बेयाव हान्था मेलानि असुबिदा दं बेनिफ्राय जोंनि सावस्रि बिथिङाव जोंहा असुबिदा दङ आरो जोंनि बे बियाबाव जोबोद दैबाना जायो हा खुरखायो जायनि जाहोनाव जोंनि आबादारि रायजो राजाफोरा गोबां दुखु खस्थ' मोननांगौ जायो आरो बे दुखु खस्थ'खौ दिनै जिथु जोंनि सोरखार दंमोन बिपिएफ सोरखार दंमोन बेयाव 15 बोसोर बिथांमोना माबा खालामबाय खुंथाय खुंबाय बे खुंथाय खुंनायनि उनावबो दिनै दुखुनांथाव मोनसे हालोदाव जोंनि बियाबा दं आरो बे बियाबखौ फोजौखांनाया आंनि मावनांगौ हाबा होनना आं दिनै सानदों आरो बे बियाबनि फारफ्रोमबो जौगानाया आंनिनो जौगानाय होननानै आं सानो नाथाय बे समस्याफोरखौ लानानैनो आं दिनै गोबां जायगायाव गिदिंदों आरो बेसिकेलि मोनसे खोथाखौनो बुंदों जे हान्था मेला आरो जि दैबाना जानाय बे दैबानानि जानायनि थाखाय जोंनि रायजो राजाया मोजां खेथि मावनो हाया उफ्रा खेथिफोरखौ मावनो हाया बालाया फबजोबो दा बेफोरखौ जों मा रोखोम बे समस्याफोरखौ समाधान खालामनो हागोन दा बेफोरखौ जों रायजोबलायनांगोन आरो थांनाय जि 15 बोसोर दंमोन बे 15 बोसोराव जोंनि जि एमएलए दंमोन मनेस्वर ब्रह्म बिथाङा जेबोखौनो मावाखिसै आरो बे बियाबा दुखुनांथाव जानानै दं बेनि थाखायनो जों बुंदों जे बेयाव मोनसे सानस्रिजों जों खामानि मावनांगोन बेल' नङा जों सोलोंथाइ बिथिंखौ नायनांगोन सावस्रि बिफान दै लोंनायनि उसुबिदा जोंनि बेयाव आर्सेनिक प्रब्लेम दङ दा बेफोर फारफ्रोमबो बिथिंखौ नायनानै बे ओनसोलाव माबायदि खामानि मावोब्ला सोरखौ बिजाथि फसङोब्ला जों देरहानाय मोनगोन रायजो राजानि खामानि मावगोन बेखौ बिथांमोना नोजोर होनानै आंखौ 62 नं बरमा बियाबनि बिजाथि हिसाबै बिथांमोना फसंदों नोंथांनि समस्थियाव बेसेबांसो पपुलेसन दं भटार्सफ्रा 167 बिनि गेजेराव बेसेबांसो पार्सेन्ट मोननो हागोन बायदि नोंथाङा आङो बेनि उनाव आं बुंदों आं 70%खौ मोनगोन 70% हाइस्ट कमिउनिटिस दं आसामिस ओमफ्राय सेकेन्डआव बर' दं आरो स' बेयावहाय दायो नोंथांनि कन्टेस्ट हिसाबै मनेस्वर ब्रह्म बिथाङा नङा प्रबिन बर' बिथाङा नोंथांनि कन्टेस्टआव दङ दायो स' नोंथाङा मा सानो प्रबिन बर'आ बेसेबांसो जौखोन्दो बिथाङा माने भट मोनगोन बायदि नोंथांनि मथेबा बियो 10-15% भट मोनगोन आं दिनै रोखा बुंदों 10% 10 to 15% नोंथाङानो देरहानाया एकदम 100% रोखा मोनबेसे पार्टिनिफ्राय बेयाव कन्टेस्ट जागोन बायदि पार्टि हिसाबैथ' जों मोननैयानो दं बिपिएफ आरो इउपिपिएल बेनि अनगायै इन्डिपेन्डेन्ट हिसाबै थाहैबाय जोंहा नब कुमार सरनिया बेनि अनगायैबो जोंनिनो सासे मा होनना बुंदों बर' जोंहा प्रदीप बर' होननाय बेबो इन्डिपेन्डेन्ट दं बेनिफ्राय भिपिआइनि दं मेनलि जुद्धआ माने बिपिएफ आरो इउपिपिएल आरो जों बे दावहायाव इउपिपिएलआ दिनै गोबां भट लानानै 70,000 to 80,000 भट लानानै जोङो देरहानो थांगासिनो दङ रायजोफोरनि थाखाय मोनसे मेसेज नोंथांनि बरमा समस्तिनि थाखाय जायफोर रायजोफोर दङ बिथांमोना खना खनला जायगाफ्राव थानानै बिथांमोना भिडिअखौ नायो माखासे सुबुंफोरा बुजिस'नो हाया खायसे इडुकेटेड पार्सनब्लाबो बिथांमोना नांलाय खमलाय जास्ट पार्टि एबा पलिटिकेल समावहाय नैबे इलेक्सन समावहाय पलिटिकेल पार्टिनि दावराव नों बिपिएफ नों इउपिपिएल गारि बुख्रुबलायनाय जायो मानाय जायो नङा होमबा इलेक्सन समावहाय इभिएम मानि मेसिन मानि लाना खारलायनाय जायो बिनि थाखाय नोंथाङा माबाफोर साजेसन होनो सानो नामा आङो राजखान्थिनि मुङाव दाङाबाजि जानायखौ अरायबो लुबैया आं गोजोन हास्थायो
आं अरायबो गोजोनखौ हास्थायगोन आरो रायजो राजाखौ आं बेखौनो बुंगोन जे जोङो बेयाव जिहेतु डेम'क्रेसि बे डेम'क्रेसियाव सबाबो मोनथाय थायो सोरबा UPPL भट होनायखौ सोरबा माबाया BPF बाजा नाङा आरो सोरबा BPF नो भट होनायखौ सोरबा UPPL बाजानानै बेयाव दाङाबाजि जालायनाङा रायजोफोरा मोनसे गोसोजों भट होगोन जाय बिथांमोनखौ दैदेननो हागोन जाय मानसिया उपयुक्त होननानै सानजागोन बिथांमोननोसो रायजो राजाया दिनै भटखौ होगोन आरो थिग बिब्दिनो मनेस्वर ब्रह्मनोबो थांनाय 15 बोसोराव रायजो राजाफोरा नंबाबो नङाबाबो भटखौ होबोदोंमोन खारन बेयाव जोंनि इनफ्लुयेन्स गैयामोन इनफ्लुयेन्सआ खममोन दा जों नुनो मोनदों दिनै BTR सरकार दाखांनायनि उनाव बर' रायजो राजाफोरा जोंखौ गोबां अनसायदों गोबां माने खामानि मावनायखौ लानानै रायजो राजाफ्रा गोजोननाय दं आरो बे बिथिङाव आं बुङो रायजो राजाखौ जोङो बोरै थाङोब्ला जोंनिया साबसिन जागोन रायजो राजानि जिथु उसुबिदा बे उसुबिदाया माबायदि जों खामानि मावलायबा समाधान जागोन बा सल्भ जागोन थांनाय 15 बोसोर जों गोखा गोदै सब मोनजाबोजोब्बाय रायजो राजाफोरा जोंल' डिप्राइभ जायाखै गुबुनफ्राबो डिप्राइभ जादों आरो बर'नि माखासेयाबो डिप्राइभ जादों नाथाय रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे जों बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय आरो बे ओनसोलनि सोलोंथाइ बिथिं सावस्रि बिथिं आरो जि जोंनि समस्या दैबाना हा खुरखानायनि समस्या दं बेनि अनगायैबो हान्था मेलानि समस्या दं बे ओनसोलाव गोरों जि माने साख्रि गैजायै सुबुंफोर बे बारिनानै दं आरो नोंथांमोना मिथिगौ बरमा होनबा बे माने एज ए इडुकेसन हाब होननानै बुंजायो बरमाखौ आरो बे इडुकेसन हाब बे जायगाखौ जों जौगाखांहोनांगोन आरो जोंनि सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइखौ जों जौगाहोनांगोन थ' बिदिनो जों मोनसे खामानिखौ मावना लानांगोन रायजो राजाफ्रा जे दिनैनि दिनाव सोरबायदि सुबुंखौ जोङो सायख'योब्ला बांसिन खामानि जागोन बे बियाबाव बेखौ रायजो राजाया नोजोर होनांगोन आरो रायजो राजाया इतिमध्ये सायख'खाबाय बिथांमोना डिसाइड खालायखाबाय जे जोङो जायबायदि मानसिखौ मोनोब्ला बे ओनसोला जौगाखांगोन बेबायदि मानसिखौसो जोङो दिनै मा होनना बुंदों जोंनि जि मोनथाय भट बे भटखौ जों होगोन होननानै आं आरो माबाफोर बुंबावनो सार जाबाय सारा जोंनो समाय होबाय आरो बिनि थाखाय जों सारखौ गोसो गोरबोजों थेंक इउ जासियो आरो लोगोसे बेवहाय मा बुंनो सानदों कि गोबां रायजो राजाफ्रा बिथांजों लोगोबो हमनो फैदों जायनि जाहोनाव दसे सम जोंनो समाय होनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय सारखौ खुलुमनानै बरायनाय थाबाय थेंक इउ सो माच सार आरो अल द बेस्ट नोंथांनि इलेक्सननि थाखाय थेंक इउ गोजोन्थों